खुंगा 17थि 3 बोसोरसालिया जथुमाखौ बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा गाहामै खुंनो बे समनिफ्रायनो लाहार फाहार फैगौ 24 आरो 25 डिसेम्बर खालाराव गासै साननैनि हाबाफारिजों धेमाजि जिल्ला गगामुख ज्योतिषपुर बाथौ सिबिसालियाव खुंगा 17थि 3 बोसोरसालिया जथुमाखौ खुंगोन। बे बोसोरसालिया जथुमानि थाखायनो दिनै मोनसे गोथार हाबाफारिजों जथुमानि गाहाय साइनासालिनि खुन्थियाखौ गायसननानै होयो दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' फोसावदिं नेहाथारि ललित चन्द्र बर'आ। बानजाय आफादनि मावफुं आफादगिरिया फोरमायनाय बादिब्ला फैगौ बोसोरसालिया जथुमायाव गाहाय आलासि महरै आसामनि केबिनेट मन्त्रि डक्टर रनज पेगुआ बाहागो लागोन। बे जथुमायाव जिल्लानि सिङाव थानाय जनाय बियाब, गेजेर जनाय बियाब, सिमेन्ट बियाब, सिला फोथार बियाब, धेमाजि बियाब, गगामुख बियाब, लखिमपुर बियाबनिफ्राय गागि लाइमोन थान्दैफ्रा बाहागो लागोन। गगामुखनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट, बडलेण्ड बुब्लि। गिबियावनो नोंथांमोननि पर्टेल चेलेन्जनि गेजेरजों आं गोजोननाय बावबाय। दिनै बेवहाय आं फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों, खारन बेवहाय जोंनि बाक्साया लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुमनि 17थि 3 बोसोरारि कनफारेन्स बेवहाय बे माबा बरद'लिनि बियाबनि बे गगामुख बियाबनि बेवहाय खुंफुंनो थाखाय थाम थिम खालामदों। साननैनि हाबाफारि लानानै फैगौ 24 आरो 25 बे जोंनि ज्योतिषपुर बाथौ थानसालिनि बे लांगोनायाव दा बेवहाय दिनैहाय गिबि जा खुन्थिया साइनासालिनि खुन्थिया बेखौ आंखौ बानजाय आफाद आरो गागि आफादनि जानानै गायसननो होनायाव आङो रायजो राजानि मददजों गायसननो हानानै गोजोनबाय। बाथौआ बर' हारिनि मोनसे गुदि धोरोम। बे धोरोमखौ दिनै सारा बिश्वआवनो मोनसे फोथांना लाखिनो थाखाय जोंनि जेसेबांखि आफादफोर दङ बाथौ धोरोमनि माबानिफ्राय लानानै गुदिनिफ्राय लानानै लाइमोन आरो माइनाव जयैनो खोब नाजाबोदों। आरो बे धोरोमा बुहुमाव सिनायथि होनोब्ला जों गासैनिबो मदद आरो हेफाजाब नांगोन आरो मोजां मोनसे आब्रुथायनि गेजेरजों आसार खान्थिनि गेजेरजों बेखौ फालिनांगोन। जिहेतु जोंनि गेजेराव मोनसे दुलाराय बाथौ धोरोमखौ गिदिर सेमिनार पेपार खालामनानै बाथौ थान्दै मुंनि मोनसे बिजाब दिहुननो हाबाय आरो बे बाथौ थान्दै मुंनि बिजाबनि गेजेरजोंनो दिनै दुलाराय बाथौ धोरोम गौथुमा बेखौ फोसावदों, फेहेरदों आरो फोजौनो थाखाय नाजागासिनो दङ। थ' आसा फारिदों आङो गासैबो बेवहाय हेफाजाब होगोन। बे जोंनि ओनसोलनि गगामुख ओनसोलनि गासै रायजो राजा मोजाङैनो हेफाजाब होगोन आरो मोजां हेफाजाब होनायनि गेजेरजों बेखौ खुंफुंनो हागोन होनना मिजिंथिदों। दुलाराय बुहुमनि बाथौ सिबियारिफोरखौ नोंथाङा माबोरै आं बेखौनो मेसेज होनो लुगैयो, आं खावलायनो लुगैयो जे जोङो गासैबो हेफाजाब होलायनांगौ जाथि हिसाबै, खारन बाथौआनो जोंनि गुदि नालाय आरो गासैबो हारिनि जोंनि जेसेबांखि माने कला संस्कृति दं बे कला संस्कृतिया बाथौ धोरोमनि गेजेरावनो हाबसोमनानै दङ। आरो बेखौ जुदि गासैबो जोङो एज ए हल जोंनि बर'नि गुदि धोरोम होननानै सानना लायोबा बियो बुहुमाव मोनसे माबा खालामगोन। आं बेखौनो माने मिजिंथिनो जे रिभाइभाल रिमडेल खालामनाय जोंनि जे बाथौ धोरोमखौ रिभाइभाल रिमडेल खालामनाया 1992निफ्राय खालामदों आरो आवगिनि धोरोमानो बेखौ रिभाइभाल रिमडेल खालामदों। दा बेखौनो 1992निफ्राय जेसेबां सेमि पेपार खालामदों ना बे सेमि पेपारखौ लानानै बे मोनसे भलिउम मोनसे बानायदों। नोंथांमोना बेखौ माने 300 जे लादों बे बाथ्राया जास्ट मोनसे कन्ट्रिबिउसनसो, कन्ट्रिबिउसन होननासो लादों। आरो बे माने एभेलेबल माबा खालामनो आरोखि जिहेतुके जोंनि माबाफोरा आफादफोरा खुब जोंनि धोरोमनि मानसिफोरा माने माबा खम माबाखौ माने माबा खालामनो नागिरो, फरायनो नागिरो। दा जोंनि आफादा जेसेबांखि आफादफोर दङ बिसोर फोसाबनाय फेहेरनायाव दा बे माने माबाया बाथौ थान्दैया थोब्ले माब्ले जादों, खिन्थु दा बेखौ एभेलेबल खालामनो थाखाय आफादा नाजागासिनो दं। दिनै फैगौ डिसेम्बरनि 24 आरो 25 अक्ट'आव बोखावजाय लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुमनि मोनसे जथुमा जागोन। बिनिनो दिनै गिबि खुन्था गायनाय सान आरो बे दिनै आर'ज गाबनानै दिनै खुन्था गायसनगोन। बेहाय जों आसा खालामदों जे बेहाय गासिबो बाथौआरि सिबियारि बिथांमोना फैनानै जोंखौ हेफाजाब होगोन आरो बाथौ धोरोमनि सोमोन्दै मोजाङै मिन्थिगोन। आरो बेयाव जोंनि जनायनिफ्राय हमनानै सिमलगुरिसिम बेनि जेसेबां बाथौ धोरोमनि बाथौ सिबियारि बिथांमोना दङ बिथांमोनखौ जों बयखौबो खावलायगोन जाहाथे नोंथांमोना बेहाय फैनानै बयबो हेफाजाब होफैनांगौ आरो जोंनि धोरोमखौ मोजां मोनसे बिथा लानायाव बयबो बिहोमा होफैनांगौ होननानै आं खावलायनो नागिरदों।